खुलुमबाय। गिबियावनो गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम जे दिनै जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटिआ दिनै बे भेरगावनि एलपि स्कुलनि लांगोनायाव मोनसे जानाय लोंनायनि मोनसे आयजन खालामदों। जों जयैनो लोगोफोरखौ लोगो हमलायदों जे फैबाय थानाय जिथुनाखि बिटिसि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जों जिउयै माहामै प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौ मदद होनो जोङो दिनै माखासे सावरायमेल जदों आरो लोगोसे जोंनि एक्स बिएलटि बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो चिरां डिस्ट्रिक्ट बिथांमोना ज' जानानै जोंखौ नेगासिनो दङ। बेनिखायनो जों गाबोनो बिथांमोनखौ लोगो हमहैगोन आरो बिथांमोनाबो गासैबो डिस्ट्रिक्टनि एक्स बिएलटिफ्रा एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिखौ नेवसिनानै बिथांमोनाबो गोदानै मोनसे चेरिटेबोल ट्रास्ट जानायनि मोनसे लामायाव थांगासिनो दङ। दिनै जों बिथांमोनखौ जों बरायदों आरो जों बरायगोन आरो बिथांमोना लैहोर लैहोर फैगोन। बिनिखायनो आङो दिनै सुंद'यैबाबो दिनै जोंनि गासैबो एक्स बिएलटिफोरनि सिगाङाव बोरैबायदि जों सोलिलांगोन, बोरैबायदि जों थांनानै थागोन, बिनि सोमोन्दै बुंलांबाय दहयो आरो बेनिफ्राय मा थांखि लानानै नोंथांमोना बे इउपिपिएलखौ सापर्ट खालामदों? थांखिया जों माने इउपिपिएलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै जों जयैनो जोङो सापर्ट खालामदों जे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटिआ जों 100% जों सापर्ट खालामखागोन। आरो जोंल' नङा, दिनै नोंथांमोनाबो मिथियो, जेनेबा गासैबो रायजो राजाफ्रा, बिटिआरबासिनि रायजो राजाफ्रा गासैबो दिनै इउपिपिएलाव फैनायखौ नोंथांमोना नुगासिनो दङ आरो फैबाय थानाय समफोराव नोंथांमोना नुगोन जे 100% जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10था समस्थियावबो इउपिपिएलानो 100% देरहागोन आरो प्रमद बर' सारानो चिफ जागोन, बेखौ रोखाखा। नोंथांमोननिनो जिहेतु बिएलटिनि मोनसे समनि आफादगिरि हाग्रामा महिलारिजों नोंथांमोना थायालासिनो मानो इउपिपिएलखौ सापर्ट होगोन बे समाव? आदसा, खोब मोजां सोंथि जे हाग्रामा महिलारि बिथां सालायनाय जिथुनाखि बिपिएफ सरकार, जों बेखौ मुगैबाय। जों मुगैनानैनो जों ओंखारबोखादों आरो बहुद सिगाङावनो जों ओंखारनो बेबायदि खाबु मोनाखैमोन, जों ओंखारखागौमोन। मानो होनबा जों दायो फैबाय थानाय बे समफोरावनो जों प्रमद बर' सार दैदेननाय जिथुनाखि इउपिपिएल आफाद, बेखौ जों निति आदर्शखौ मोजां मोननानै जों ओंखारबोनाया जों मोजांसिन जाबाय। मानोना हाग्रामा सलायनाय जिथुनाखि बिपिएफ पार्टि, जिथुनाखि रुल, बेयो खोबैनो गाज्रि, माने ओरैबायदि दुरनिति, भ्रष्टाचार, जाख्ल'नाय। दिनै जोङो गथै स्किमखौ क'क्राझाराव लाखिजोबदों हाग्रामा महिलारिया। दिनै जोङो मोनसे स्किम मोनोब्ला बा पिएनआरडिनि जों मोनसे स्किम लानानै थाङोब्ला बा 3 लाखनि नों स्किम मोनबाय से नों बक्स कालभार्टनि नोंनो हरबाय एक्स बिएलटि हिसाबै हाग्रामा महिलारिया जोंनो मोनसे एप्रुभेल हरबाय। बे खामानिखौ मावनो थांनायाव क'क्राझाराव जोङो 20 बार थाङाबा नोङो नोंनि खामानिया जाफुङा। साधारन जों 3 लाख थाखानि जुदि स्किमखौ जोङो क'क्राझाराव जुदि जों 20 बार थांनांगौब्ला खनसे क'क्राझार 5,000 थाखा खरसा जायो खनसे क'क्राझार थांगासेयाव। अब्ला नोङो 20 बार क'क्राझाराव जुदि थांनांगौबा 20 बाराव जोङो 1 लाख थाखा खरसा जायो। अब्ला नों 3 लाख थाखानि स्किमखौ नोङो 1 लाख थाखा गारग्रोनांगौब्ला आरो फैयै फैयै बे अफिसार्सफोर दं, बे अफिसार्सफ्रा ओरैबायदि माने नोंनि खामानियाव नों गरसे थख' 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 बिथांमोननि टेबोलाव फैसा होआबा जाया। बेनिखायनो जों ओरैबायदि मुगैनाय मोन्दों। बेफोरबायदि स्किमखौ हाग्रामा महिलारिया बेबायदि खालामनाङा। बेबायदि स्किमखौ समस्ति वाइसआव ब्रेकआप खालामनानै बा एमसिएलए लेभेलाव बा इएम लेभेलाव, माने समस्ति वाइसआव ब्रेकआप खालामनानै पिएनआरडिआव हरनांगौमोन बा ब्लक लेभेलाव हरनांगौमोन। बेखौ ब्लक लेभेलाव हरनो हायो जे बिथाङा जे क'क्राझाराव गासैखौबो लाखिजोबनाया ओरैबायदि जगन्य, माने ओरैबायदि गाज्रि जादों। बेयाव ओरैबायदि सिस्टेमा गाज्रि। नोंथांमोना दिनै सानना नाय, सासे अफिसार बा एसएस अफिसार, बिसोरो सेक्रेटारि, आन्डार सेक्रेटारि, बिथांमोननोबो जुदि नों आखायाव जुदि नों 1,000, 2,000, 3,000 फैसा होआबा नोंथांनि फाइलखौनो बारनो होआ। होमबा मा बिटिसि बियो? ओरैबायदि मुगैथावना, ओरैबायदि लासिं सिं। बेनिखायनो जोङो दिनै जों सानदों जे गोरों मानसि नांगौ। बिटिसिआव जेसेबांनिखि इएम, एमसिएलए दं, बिथांमोना जेबो रोङा। बुंनो थाङोबा किसुमाना ओरैबायदि दङ, गभर्नमेन्टनि अर्डारखौनो फरायनो रोङा। बिथांमोनखौ नायनानै दिनै बिटिसिनि अफिसार्स माखासे बे डाइरेक्टर अफिसार्स, बे एसएस अफिसफ्राव थगायना जानो चान्स मोन्दों बा माखासे डिलिं एसिसटेन्ट बिथांमोना ओरैबायदि गरसेबो फैसा होआबा बिथांमोना फाइल बारहोआ। होमबा ओरैबायदि जगन्य। बेसेबां हाजार हाजार मानसि थैनायनि उनाव बिटिसिआ सुक्ति जादों। बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बेयाव मोनसे गभर्नमेन्टआव फैबाय, न' डाउट बिपिएफआनो सालायबाय। बेयाव बिटिसिनि अफिसार्स डिलिंनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम एकदम सिएसडि। डाइरेक्टर बेफोर लेभेलसिम गासैबो फैसा नङाबा नोंनि फाइला जाया आरो नोंनि बिल मोना। आरो दायो नोंथांमोना नाय, ओरैबायदि कौटि कौटि लुथिनानै लुथिबाय जे नोंथांमोना नाय जे किसुमान बुस्थुफ्रा एकदम आननेसेसारि, मुस्रिनो, खम्बलनो, सिखा रुवा, बेफोरखौ मानो नांगौ जोंलाय बर' माहारिनोलाय? जोंथ' मुस्रि, खम्बल, सिखा रुवा बेनि थाखाय आन्दलन खालामाखै। नोंथांमोना नाय, बर'नाव सिखा रुवा खदाल गोदोनिफ्रायनो दंखायो। बे बिटिसि मोनैनि सिगाङावनो थाखायो। बर'फोरनियाव मा दरखार नांदों बे सिखा रुवा खदाल बेफोरखौ माबा होनो, साप्लाय होनो? साप्लायाव लांनोसै थाखाखौ कौटि कौटि बिसोरो माबानो, पार्चेस कमिटिनो, माबा आन्डार सेक्रेटारिनो, सेक्रेटारिनो, बेफोरबायदि राननानै जानानै बिटिसिनि फैसा धंस'। दिनै हाग्रामा महिलारा इउसि होनो हाला। इउसि होनो हायिनि थाखाय मा जायो? एसे एनै जिथुनाखि फान्ड फैयो, लोगो लोगो कालकाता, सिलिगुरियाव खारना थाहैयो। बेवहायथ' नों आं साधारन मानसिया जेबो मोनाखै। दा बुंनो थाङोबा ब्रेना मोनहास'वाखै बेयाव जोंनि साधारन मानसिया। सिलिगुरियाव थांनानै बिथांनो 10% होबासो बे बिल होयो। बेफोरबायदि गोबां सिङाव माने बुंथावै बाथ्राफोर। आरो नोंथांमोना साननानै नाय जे ओरैबायदि लेथ्रा नांगौ। बेयाव बिटिसिआव लाखिनानै जेबो लाब गैया। बै अफिसारफ्रानो माने माबाखौ खालामग्रोदों, लेथ्रा माने फैसा जाख्ल'नायखौ बिसोरनो फोरोंदों। ओरैबायदि लेथ्रा बिटिसिनि अफिसारफ्रा, दिलिंनिफ्राय लानानै गोजौ लेभेलसिम, खालि फैसा नङाबानो जाया, खालि फैसा नङाबानो जाया। दिनै बिथांमोना फैसा जाख्ल'नायनि थाखाय जेबो मोनाखै। दिनै मोनसे स्किम हरोबा हाग्रामा महिलारिया मा बुङो? "सार, बेबायदि बेबायदि जाबाय, इसेबां बिथिंबो बिथिंबो फैसा होनांबाय, खामानि मावाबाबो जायो" लास्टआव बुंना मा मा भाषा जाखो बियो? हाग्रामा महिलारिया जे दिनै बिदि बुङो थिखादारफोरखौ, "खामानि मावाबाबो जायो, बिलल' बख'दो", मा भाषा बियो? ओरैबायदि जगयन', ओरैबायदि लेथ्रा। दिनै जों बेफोरबायदि सरखारखौ मा हिसाबाव जों भट होनो? आरो रायजोफोरनाव आरो बिथांमोना मा हिसाबाव भट बिनो? बिसोरो लाजिनांगौ दिनै बिथांमोना। दिनै आं गासैबो बिटिआर बासिनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायदों जे दिनै बिथांमोना गिदिर गोलाव होननानै सोरबा खाम्फा फैगोन, सोरबा हाग्रामा महिलारि फैगोन, बिथांमोनाव कुइसन खालाम रायजोफोरा जे दिनै लाइन डिपार्टमेन्टआव दिनै मानो अनसुंथाइ मोना? दिनै सिक्स सिडिउलाव जोंनि एसटि मानसिफ्रा डाब्लिउपिटिनिफ्राय स्पेसियेलि जोङो अनसुंथाइ मोननांगौ। दिनै बे अनसुंथाइखौ दिनै जोंनि मानसिफ्रा मोननो हायाखै। दिनै मा जाखो दा? मिनिंलेस, माने हाग्रामानि खोथाया भेलुलेस। आं दिनै रायजोफोरखौ खावलायदों, हाग्रामा महिलारि फैनाय लोगो लोगो कुइसन खालाम आरो इएम, एमसिएलए गाव गावनि समस्याव थांनाय लोगो लोगो कुइसन खालाम जे मा जाखो। आरो बिथांमोनखौ डेभेलपमेन्टनि जिथुनाखि एलएडि फान्ड, बे एलएडि फान्डजों बिथांमोना खामानि मावाखै। आं बेनिखायनो रायजो राजाफोरनो आरो बेखौनो खोन्थाबावदों, बिथांमोनखौ कुइसन खालाम। दिनै एलएडि फान्ड गावनि एरियायाव डेभेलप जानायनि थाखाय जिथुनाखि फान्ड मोनो, 25 लाख बा 20 लाख, लास्ट इयाराव मोनदों बिसोर 50 लाख। मोनसेबो खामानि मावाखै बेजों, मोनसेबो खामानि मावाखै। बेनिखायनो कुइसन खाव। बिसिनि लिस्टखौ जों नायबाय, जि मोजां मोजां लिस्ट खालामदों, construction of community hall, construction of youth center, मोजां मोजां बा टाइप खालामनाया लिस्टफ्रा मोनसेबो गैया। दिनै रायजोफोरखौनो आं बेखौनो बुंदों जे बिथांमोनखौ कुइसन खालाम। गामियाव हाबनाय लोगो लोगो बिसोरखौ मोजाङै जिरायनो हो, मान हो, बिनि उनाव मोनसे मोनसे कुइसन खालाम। दिनै रायजो राजाफोरखौ सिङाव ओरैबायदि थगायदों रायजोफोर। आं दिनै खुला खोथा, सैथो खोथाखौ आं बुंदों जे रायजो राजा नोंथांमोनखौ थगायदों। बिथांमोनखौ कुइसन खालाम। आं बारे बारे बुंदों, बिथांमोनखौ कुइसन खालाम। आं दिनै बेखिनिखौनो बुंथ'बाय।